Hello लोगोफोर संजय बर YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायनाय जाबाय आरो लोगोसे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम। दिनै जोङो दुगैनो फैदों, जोङो हागरपारायाव दुगैनो फैदों लोगोफोरजों। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ बिराद इन्जय जानो थांगासिनो जोंनि भिडिअआ। नोंथांमोना नायबाय थादो जोंनि भिडिअखौ। नै बेजों सेंग्राफोरा दुगैगासिनो, नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर। एबार आंबो दुगैनोसै, नैजों सोनाबा नालाय नैजों सानजाहा नालाय भिडिअखौ बारा मोजां नुनाय नङा जों लाना थांबा। नोंथांमोना नायलांबाय था। बिथांमोनखौ आङो बक्सखौ लाना फैखादो रेडि। नै दा बक्स सिङावफ्राय दैयाव लाना थांनानै आङो बिथांमोनखौ मोसाहोनोसै एसे दसे। नायलांबाय थादो नोंथांमोना। दुगैनानै माबायदि मोनदों नोंथाङा? लोगोफोर आं लान्च सानसे खुबाय, एबार दुगैनोसै थब्ल'नोसै खनसे। गथ'फोरा मालाय दुगैखांजोब्बाय, नै बेजों थाराव थाहैजोबदों। आं एबार खनसे थब्ल'ना होनोसै। बया गोबाब दैया, बया गोबाब बापरे बाप। बया गोबाबसो दैयालाय बाप बाबा। सोनोनो हाया खुगायाव। मेगनाबो जि आलुयोना, हागरनि माबा नालाय संख्रि जाना थाखायो, जि आलुखायो मेगनफोरा। ओमफ्राय बेफोराव मोदोमफोराव बौनाय बायदिसिना दङबाथाय सेस आलुनानो सेसखा। दा मेगना बिराद आलु दांनिया। नै रा जोंना बर' जोहोलावफोरा दुगैनानै मेंजोब्बाय। दानिया उन्दुदो, सोरबा उन्दुदो सोरबा जिरायदो। बा दुगैनानै मेंजोब्बाय बर' जोहोलावफोरा। बिथांमोना नै रा दुगैबावगोन, दसे जिरायदो आरो ना। नै जों आरो मा खालामबाय थादो। गोदान बोसोरनि हेपि निउ इयार। Phải đây phải lại không? Nhiều phải. Phải nhiều phải. Photo. Ơi. Con ra. Photo kiểm tra cái này rồi mình sẽ khai lại. Phải.
दुगैनो गोसो दंबावोमोन नामा नोंथाङा? दुगैगासिनो दा जोङो थांनोसै रुमाव लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबना जाबाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामना होदो लोगोफोरनोबो ना मा बुङो नोंथाङा बुंदोब्रा नोंबो नोंबो बुंदोबा साबस्क्राइब खालामनो होदोब्रा खालामबानो जाबाय साबस्क्राइब लाइक शेयार